लोगोफोर सरि दे आङो भिडिअखौनो हगारनो हायाखैमोन। भिडिअ हगारनो हायैनि जाहोनखौ आं खिन्थानोसै लोगोफोर आं बुङाखैमोन होनबा आङो डक्टरनाव थांनो नागिरदों होननानै डक्टरनियाव थांदोंमोनबो आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर डक्टराथ' आंनो मुलिखौ सोलायना हरदों आरोना थेवब्लाबो इसेबो मोजां मोनाखै। ओमफ्राय डक्टरा सोंबाय नोङो उन्दुलाङो ना लाङा हराव होननानै। ओमफ्राय आंबो बुंबाय उन्दुलाङा सार मोजाङै उन्दुलाङा होनना बुंबाय। माने आंनिया आलौबाय थायो नालाय सार मोजाङै उन्दुलाङा होननायखाय डक्टरा मोनसे मुलि लिरना हरबाय आरोना फिसा फिसा गोमो गोमो माबा एनजाइटिकनिनो। माने बे मुलिखौ जाबाथाय उन्दुलाङो आरोना लोगोफोर। ओमफ्राय आं दाखालिबावै मोनसे भिडिअ हगारदोंमोन आरोना बेखौथ' आङो मुलिखौ जायैनि सिगांनो बानायखानाय दंखायोमोन आरोना बेनिखायसो आं बेखौ हगारनो हादों। ओमफ्राय लोगोफोर दिनै सानब्रै जाबाय आं मुलि जानाया हरनि 9:30 नामायाव जादोंमोन आरोना मुलिखौ। जि जाबाय फिसासो दे मुलियाबो बोरैबा गोमोमो। ओमफ्राय बिदिनो हराव 9:30 जाबाय नालाय ओमफ्राय फुंनि 11 बाजियावसो सिखारदों आरोना लोगोफोर। बेबो आं हारसिं सिखाराखै आइयासो फोजादों। माने ओरैबायदि पावारफुल लोगोफोर। बेखालिबो माने सिखारनानै ओंखाम जादों जानानै आरो उन्दुफिननांदों आरोना लोगोफोर ओरैबायदि माने पावारफुल। ओमफ्राय नेक्स्ट खालिबो बिदिनो जादों आरोना लोगोफोर जेन थेन सिखारदों सिखारनानै ओंखाम जादों खिनो थांदों दुगैदों बेबो टेन्टावसो दे लोगोफोर। खिनो थांनायावबो टेन्टावदों ओंखाम जानायावबो टेन्टावदों दुगैनायावबो टेन्टावदों। ओमफ्राय मा बुंबावनो लोगोफोर माने भिडिअ बानायनायखौथ' बाद हो मोजाङै रायज्लायनो हायाखै ओरैबायदि पावारफुल माने मुलिया। ओमफ्राय लोगोफोर दिनैसिमहालागै आंना निसायानो मोजाङै खाराखै आरोना थेवब्लाबो आं जेन थेन बानायबाय। गरसे फिसा मुलि जानायावनो जुदि सानब्रै सानबा सप्तासेहालागै निसा थायोबा होमबा लोगोफोर आं मास मोनसेनि हरदों। मास मोनसे जाबाथाय आं पुरा खमायावनो थांखागोन खोमा। सानब्रै जाबाय लोगोफोर दिनै थेवब्लाबो निसायानो खाराखै। सानथामथ' आं माने मोजाङै रायज्लायनो हायाखै। अबेबा समाव माने डक्टरनि खोथाफोरखौबो लाथाव जायो बायसि लोगोफोर। दा नै मास मोनसेनि मुलि हरदों बे मुलिखौ जुदि आं मास मोनसे जाबा सानफ्रोमबो जानो गोनांबा गरसे जानायावनो जुदि आं बेफोरबायदि अबस्था जादोंबा मास मोनसे आं सानफ्रोमबो जाबा मा अबस्था जागोन आंनिया नोंथांमोनानो सानना नायनाय। गिनानैनो जाखायाखै आरोना लोगोफोर गरसे जानानैनो न'नि मानसिफ्राबो जानो होखायाखै। आरो आं दुरबल ना लोगोफोर मानसिया दुरबल मानसिफोरा जाबाथाय बांसिन जायोनो बिदि। सेकेन्ड चेनेलनि भिडिअखौबो दा नेबाय दङ नोंथांमोना गोबाङानो नेबाय दङ। ओमफ्राय दा आं हगारनो हाया लोगोफोर। नायनोसै लोगोफोर समफोर हागोन ना हाया लागिबा आं गाबोन बिब'नि अननाय स्ट'रिखौनो हगारा। समफोर हगारनोबो हानाय दे लोगोफोर माने गेरेन्टि गैया देनाय थेवब्लाबो हगारगोन सानदों आरोना लोगोफोर। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायदो। आमदानि मोनबाय दे नाखौहाय जेखाइ बायगुलायनाय सारबाय दिनै। न'आव गायदे। ओमफ्राय दा ना फिसाखौथ' सायनानै दा माबायावसो होनांगोन ना सान्दुंबोथ' गैला अरावसो फोराननांसिगोन। आइदै सिङाबो सासोबाय ना सारनाया खम गोबाव सारबाय खम गोबाव हमबाय न'आव गायदे जोङो। एकबारे सिंखौथ' बुंखानाङा बाजै आंनाथ' सिं सानाय दंखायो आरो साबावबायसो। थेवब्लाबो ना मोननायनि इन्ट्रेस्टआवनो माने सानाय सुनाय जेबोखौनो फाथा लालायाखैमोन आं। नै दासो साहांबाय सिङा बिराद साहांबाय माने बिराद साखाबाय आरो दा आंथ' जेबो मावनो हाखाला। मोनसाब सोबायबो दे बैथानाखौनो माथो 5 किल' जाहां मोनखादों खोमा। आंनि बैथाना भागोखौ खिन्थु आं फानगोन दे आंहाबो आन्दारपेनानो गैया जादों। हादिहाय फाननो हागोन दे फानखागोन ना ओरैनो न'आव जानो आधा किल'सो लाखिगोन बाखिखिनिखौ फानजोबगोन। औ आयै गल'आलाय अबाव थांखो गल' गल' नै जों फैबाय। आबा नै नाया नायफैनाय बेसे मोनदों जोंफोरो। ओइ लावगा मा खालामबाय दङ न' सिङाव नै फैबाय जोंफोर नाया नायफै। मा गल' होनना गाख्रबबाय दं गल' गैया। गल'आ गैया अबाव थांदों? अबाव थाङाखै नोंसो थाल लानांगौ नोंसो बिमा बिनि आं बेफोरखौ थाल लाबाय थाया मोनथिया अबाव थांदों जिखिजाया बेग गेदेर लानानै थांदों। मा होनदों नोङो बेग गिदिर लानानै थांदों? अबाव थांदों नों खेबसे सोंनो हायामोन नामा? आदा बिदि मा नोङो अबाव थांदों होनना सोंबाथाय नों थैगोन नामा थैगोन? बेग गिदिर लानानै अबाव थांखो बिलाय? नों सोङाखै आरो नों मानो सोङाखै? थांदों खोमा अबावबा लोगोफोरजों आंलाय मा मोनथिगौसि। फन हर आरो मा फनफोरा हामा जाजोब्बाय नामा? आंनि सिगाङाव गाख्रबबाय थानाङा दे गावबा गाव सोंना लाबानो जाबाय मोनथिनो लुबैदोंबा आंनियाव सोंबाय थानाङा। बिदिथ' गल'आ मालाबाबो आंनाव सोङालासिनो थाङा। बिफा नों मायबाफोर बुंदोंमोन नामा? दानियाबा आंखौनो बुं आं नोंसालाखौ दिनै जेबोखौनो बुङाखै मोनथिबायना। गावगायानो बेग गिदिर लादों आरो ओंखारलांदों आंखौबोसो जेबो खिन्थालाङाखै आंबो सोङाखैबो देनाय। नंमारगौ दे गल'आथ' बिदि मालाबाबो थाङालै नोंनो मायबा मायबि बुंदों खोमा दा। थै जाम्बिफोरबायसो आंखौनो बुंबाय थाङा दे। बेथाङाबो अबाव बेग गिदिर लानानै थांखो
आंना बिहामजो फन खालामहै आबौखौ आं गिनाय मोनसोबाय दहायनिफ्रायनो नाबो नायनो थाङाखै बियो ना साननायखौबो बिदिथ' मालाबाबो थाङा बियो जोंफोरखौ सोङालासिनो आंनिबा बिफायानो रायदोंमोन खोमा बेखौ बे बिफायानो जोंफोर रावबो गैयैखाय दोखो रायदों खोमा बेनिखायनो दुखु मोननानै थांबाय गथ'आ बिफायानो मानो बेफोरबायदि माने एथ' गोसानो गेसाव नोंबो बेफोरबायदि नङा गाइदाबो बेफोरबायदि नङा आफायाबो बेफोरबायदि नङा नाथाय खेबगाङा मानो बेफोरबायदि बिनि गोसोआव माने एथ' गेसाव आयै फन खालामहैनो आङो अबाव थांमारगौ गथ'आ आरो बे गोसो गेसावा रायदों आरो मानो थांनांगौ बियो थांनिनो फन खालामनो साला दिनै बोथिया ना मोननायनि एथ' खुसिमोन जोंफोरो खुसियानो भंग जाना होबायहाय आबा गल' नों अबाव थांखो हा बे गिदिर लानानै आयै अबाव थांखो नोङो हा जोंफोरनाव सोङालासिनो हा मानो खिन्थालाङाखै नोङो आरो थां नों मानो खिन्थालाङाखै हा आयै आं माबा लोगोनि न'आवसो फैदोंलै लोगोनि न'आव नों मानो हरखाबनो लोगोनि न'आव थांखो आरो बे गिदिरखौलाय मानो लांखो आरो नों मानो खिन्थालाङाखै हा नोंथ' मालाबा बेफोरबायदि थाङा सिरि मा नोंखौ नोंसा आफाया रायदोंमोन नामा जों गैयाव हा नोंखौ रायदों न' रायाखैलै आयै आं ओरैनो फैदों लोगोनि न'आव आरो मा होनो लोगो लाङा हरखाबनो लिंबायना नोंसोर आरो ना सारनो थांदों बेनिखायनो आङो थाङासै आरो लोगोआ आंखौ साननैसो लाखियोनो न'आव रावबो गैयानो बिमा बिफाया अबावबा थांदों आंनि लोगोथारना आरो आयै फैयाबा गाज्रि मोनगोन बिनिखायनो फैबाय आं मा अबेनि लोगो सोर लोगो हा आरो नों थेवब्लाबोथ' खिन्थालांनांगौ ना बेसेबा टेनसन जादोंमोन जोंफोरो आरो मानो फन हराखैमोन नोङो फन हरहां जाखादोंमोन आं आयै माने नोंसोर आरो ओजों ना हमबाय थादोंना गोबाव जाखागोन फैनायाव होननानै आङो हरखायाखैमोन दा उनाव दा दसे थानासो हरगौमोन आं मा दङ बुंबाय दङ नोङो हा मानो मोजाङै रायज्लायाखै आबा नों मानो थांमारदों बुंनाय आयै आं लोगोनि न'आव फैमारदोंलै बिसा माने बिमा बिफाया गुवाहाटियावसो दंहैयो माने आंखौ लिंहरथ'दों साननैसो न'आव रावबो गैयाना नों ओरैनो टेनसन खालामदों आयै आं साननैसो थागोन दे आयै नों टेनसन लानाङा साननैसो थागोन मानो अबेनि लोगोआ सिलाफारानि आयै सिलाफारानि माथो गोजान साबानो औ आयै गोजान जायो बेनि थाखायथ' आङो माने हरखाबनो लिंबायना आंबो आरो मोनाथारसिगोन होननानै थाबनो फैदों माने आजिखालि आरो सानबा गुसुंना आयै आं ओंखारबायबो फैबायबो आयै बेसांसो ना मोनखौ मोननायाथ' गोबां मोनदों आबा ओमफ्राय आबा नों साननैसो थामारगोनबा औ आयै थागोन आङो आबा ना नोंसा आफायासो नोंखौ मायबा मायबि बुंनायमोन हा नों बे गोसो गेसावनि बाथ्राफोरखौ थाल लानाङा आबा नोंखौ बे हाजारखि रायाखै माने थेवब्लाबो नों थाङा आफाया जेबो बुङाखैलै आयै आंना लोगोआनो लिंदों बेनिखायनो फैदों आङो दे होमबा ना आयै माने लोगोआ ओंखाम संबाय थादों र' आंबो संफाहैनि दे गाबोन रायज्लायगोन दे मोजाङै आबा औ दे गल' नोङो नोंसा आइखौ मानो थगायदों मानो थार बाथ्राखौ बुङाखै आदा आं आइखौ बिदिनो साननैसो थगायबाय थागोन ओमफ्राय उनावसो आं खिन्थागोन दाहायथ' खुसि दिनै ना मोनसोदोंनो बोथिया ना मोनसोदोंनो फानगोननो बिनिखायनो आं दिनै बेफोर बाथ्राखौ खिन्थायासै उनाव खिन्थागोन आं आदा नङाबा आइया बेसेबा दुखु मोनगोन ना दिनै आं बिसोरनि खुसिनि दिनाव आं दुखु खालामनो गोसो गैया थेवब्लाबो गल' नोंथ' सानसे नङा सानसेबाबो सैथोखौ बुंना लाखानांगोन ना औ आदा आं बुंना लानांगोन थेवब्लाबो आरो दिनै आं बुंनो गोसो गैया गल' नोङो जोंफोरजों खामानि मावनो थांमारगोनबा नों हागोन जानो हागोन आदा आरो आं हायाबाबो नाजाथारनांगोन नङाबा आं न'आव थाबाथाय रायजाबाय थागोन आफाजों आं होखारजाबाय थागोन आदा आंनि थाखायनो आफाया सानफ्रोमबो जौ लोङो मिन्थिया आङो आफाया मानो एथ' बिदि गोसोआनो बेसेबा गेसाव माने सन्देह खालामबाय थायो बियो आंखौ गावगायनि फिसाला नंगौना नङा होननानै छे गावगायनि असे बिफायानो बेफोरबायदि सानोबा बेफोरबायदि मानसि थामारो गल' जोंहा आफायानोबा आगोलो आइखौ बेसेबा सन्देह खालामोमोन फेनानै दोखो बुयोमोन दासो एसे हामबाय बोरायनानै सोरखौ गोसथोदोंमोन सोरजों लाइन मारिदोंमोन बेसे गाज्रि भाजा होननानै बेसे दि रायोमोन दासो एसे मोजां जाबाय जोंहा आफायाबो बिदिनो गाज्रि बुङो बांसिन आंखौ रायो ओमफ्राय आइखौ माने सान्थिखौनो होआ सानफ्रोमबो जोमाय फेनानै जोंखौ रायबाय थायो सानफ्रोमबो आंखौ होखारबाय थायो माने आं थाबाना नांलायनाय जाबाय थागोन बेनिखायनो आं न'आवनो थांला आदा बैसोआबोथ' बारा जायाखै नङा नोंनिया बैसोआथ' जायाखैमोन आदा नाथाय उपाय गैया आं न'आव थानो हाला ओरैबायदि उदफात माने जोंहानि आफाया
आरो सोरबा सोरबि एरना होबाय थायो बेखौ बेनिखायनो बांसिन एरना होखायो बिदिनो बै एरे एरे होग्राफोरखौथ' दोखो बुनांगौ खोमा सोमा थालखा मारिलायनाय बुना होनांगौ बिसोरखौ औ आदा ओमफ्राय समफोरनो थांगोन दा खामानि मावनो मा मावनांगोन दा दाथ' जों थांनासो मोनथिगोन थांनायाथ' समफोरनो थांगोन नों थांमानोबालाय लांफागोन दे औ थांगोन आं आदा सफैबाय नोंसोरो फै आयं फै देंखोआलाय आयं दङ न'आवनो दङ नोंसोर फैनायखौ मोनथियाखै बियो देंखो ओइ नै किसमिस आब'मोना सफैबाय देंखो हा गथ'आलाय मा उन्दुलांबायसो ना मायो नै आब' किसमिसा सफैबाय दे आब' उन्दुलांदोंबालाय उन्दुलांनो हो फोजालायनाङा उनाव फोजाबाबो जागोन दे उनाव रायज्लायबाय थाथोंसै उन्दुलांबाय खोमा बियो बे हारामि गथ'आ मानो ओंखारबोआखै बे दानि बावैसो दङमोनलै बियो माथो खोनादोंमोन आङो उन्दुलाङाखै बियो सोरबा सैमा गथ'आ मानो ओंखारबोआखै हा गुमैयालाय नोंसा गुमैया हाजिरा मावनो थाङोना फैगोन र' नोंसोर फैगोन होननायखाय खेबसे माथो होनो फैगोन होनदोंमोन मोनासो फैयो बियो 5टायावसो फैयो ए दे मोजाङानो दे आब' बिदिनोथ' खामानि मावनो थांनांगौ आरो ओरैनो थास्लायस्लाय औहाय मोस्रोम नङाबा माखौ जानो दे माजों खरसा जानो हा नेरसोन उन्दैफोरखौबो लाबोनांगौमोन ना लाबोगोन र' मालाबा बिहाबो सोलाबाखै आब' बिदिनो आजिखालिनि मानसिफोरा बयबो गावबा गाव मालाय बेस्थ' गोजा रावबो सोलाबनायानो थांला औ नंमारगौबो आब' देंखो ओइ देंखो मा खालामबाय दङ नोङो नै सफैबायहाय किसमिस आब' मोना उन्दुलांबायसो मायो थाथोलै आब' लिंबाय थानाङा मालाय उन्दुलांदों नाङा र' दा उन्दुलांनाङा देंखो बैलाय फैबाय ए सफैबाय नोंसोरो आं उन्दुलांदोंमोनसो उन्दुलांनायमोन देंखो औ किसमिस आब' आं उन्दुलांदोंमोन बाल्लावबो उन्दुलाङाखैमोन आं नोंसोरखौ माथो होफैनोनो बादोंमोन आं बारबाय आया गाख्रबबाय थानायखायसो माथो होफैबाय आं नङाबा आं उन्दुलांनायसो फाव दिन्थिबाय थागौमोन माने उन्दुलांनाय बायदि दिन्थिबाय थागौमोन आं माथो होनोनो गोसो गैयामोन आं बे गोसोम बन्दिखौ आइ देंखो माथो नायबाय थाखो थां आब'खौ न' सिङाव लां आरो मेथाइया हो खोनादोंना खोनायाखै देंखो मेथाइया आब'नो हो खोनादों आयै थौ किसमिस आब' आं नोंनि थाखाय मेथाइ लाबोदों ना दहायो थौ मेथाइ जायनि माबा कुरकुरि लाबोदों मिमि लाबोदों ओमफ्राय चकलेटबो लाबोदों फै थौ लाबोआबाबो जायो आब' हाजारबाबो बारा देरथ'वाखैना गथ'यैनो दंथ'यो लुबैयोना बेसे इदि जायो हिसाब गैखाया न'आवबो ओंखामफोरखौनो जाया बेफोरखौनो जायै जायै थायो आरो जोंहानियाबो आरो फै नोंखौबो बेसेबा गसंबाय थानो होबायहाय न'आव फै थौ